थाङा नामा? थांगोन। ओमफ्राय नों मैया आंखौ मानो कल खालामाखै सना? न'आव माइ गायनांदों। हाजिराफोरबो मोना नालाय ओंखायनो आइजों माइ गायफानांदों। आंहाबो मैया खामानि मावनांदों न'नि बारियाव। सना नोंखौ जोंहानि आइया आलासि जानो लिंहरदों आरो नोंखौ नायनो लुबैसोगारदोंनो। मालाबा सम मोनबा थांगोन दे सना। सना दाउब'आ हनै मालाय फालो फालो जरा लायै लायै बिरलांदों। सना जोंहा बैथिं बेरायसै। सना मा ओंख्रि जाबोनाय? जोंहा अनलाजों दाउ। जोंहा माबासो सबायजों मैसो गोरान। दहाय फुङावलाय मा मैगं जानाय? जोंहा अनलाजों दाउ होनखाबायना। आं बावदोंमोन, दसेनो बावथारो। जोंनाथ' मैया सबायजों मैसो गोरानसोमोन, बेखौनो जाना फैबाय आं। सना नोंखौ दिनै जा मोजां नुदों खनसे खुदुमनि। जाय फाग्लियाथ' लहायावसो खुदुमफैबाय। थब्लङैनो बुंथारनोसै आंनि गोरबो सिंनि थिनाय रावखौ, थांहां फैहां जाबाय थानाय आंनि सालाय बिजौनि गुरै रावखौ। बुंनो सानब्लाबो माथो आंलाय बुंनो हाया, गोसो सिंनि बाथ्राया गिदिं गिदिं थाफिनलाङो। हारसिंब्लासो एवखां सावखां खालामबाय थायो बियो, हारसिंब्लासो खैरोम दैरोम मोनहोबाय थायो। फैया 1 2 5 8 9 जामब्रा मादै नोंसिना दाबो एक्सारसाइसआ जायाखै नामा? जाबाय बस। नै बस सोरबा नाम्बार गोदान हरदों। मा? गान्दा गं मालिकसो जागोन बियो, नो रायलायहरदो। हेलौ। दाख्लैसो आं गारि गंनै माल हरदों। औ नेवलाय गारिया दाबो मोनहैयाखै नामा? मा बुंनाय जाखो? गारि गंनै हरखाथारबायमोनथ' आङो, दासिमबो सहैमाराखैसो। मा गान्दा गङा मोनहैमारासै? पुलिसफोर हमबाय? आयै 2 खर'नि माला सेस जाबाय। बस चक्लेट जादो चक्लेटआ। आयै सैमा पुलिसआ लड खालामबाय। जों दंना बस, बे मानसिखौ जों साननैसोनि गेजेराव हमना लायफिनगोन। सानाबो माथो एफा गोजौ जलायलांबाय माथो, खामानि मावग्राफ्राबो दासिमबो नुजाफैया। मानो इसिबां गोबाव जाया, मानो इसिबां लेट? बिदिबा बसआ रागा जोंगोन ना? लामायाव दाउ दुलाबाथा मोननानै सावजाबोनानै गोबाव जाबायलै। औ दे नोंसिनि लेक्सारखौ खोनासंनो बाबाय आं। सासेया बोरो सासेया? गैया, बियो मैया सबायजों साम' ओंख्रि जानानै खिनाय जानायखाय फैनो हायासै। औ दे नोंसोर खामानिखौ मावग्रो, दा बसआ नुफैबा आंखौसो रागा जोंगोन। औ दे नोंसोर खामानिखौ मावदो, नङाबा आं दा बिगुर जिलायनाय गोजांबो। मा जानानै खियोब्रा अफिसारफोरालाय, इसिबां गोथाव नाङो। साला बिगुर एन्जरा माबायदि साख्रि नांगौ माबायदि मान सेस जाजोब्बाय बे आंनि। बिदि मालायनिफ्राय रां थगायनानै सानबेसे मोनजानो सानदों बे दा? दासो मावदों माथो खियाबो लेथ्रानो। बिगुरा माबायदि साख्रि होब्रांलाय। होद फैलालां गाबोन। बाबु मोजाङैनो जा दे, मोजाङैनो जा, गारमायाव नांथारगोन लासै लासै जा। अमा आदार होननाया एफा गोबाव जायो नामा? बिदिबा नों बोरै दरमा मोननांगौ? जागोनब्रा, मासेथ' गरमब्रा, एफा थाब होनो हायो नामा सोरबा? बे जुनार बुस्थुआ सुइस सेरबा खेनसेनो जाजोबनो हायो नामा? जिगुद हाफ सेक्रेटारिखौनो बिगुर होनलाय, बिसिबां दम जाबाय नोंनाव? खामानिया मोजां मावबा मावलाय, नङाबा बेरलाबायगोनसो नोङो। औ नोंफानि साख्रिखाय बेरलाबोनो? नोंनिफ्राय नांथारलालै आंनो बेबायदि साख्रिखौ। हिनजावजों रायजानाय थांबालथां रायजाबाय थानांगौ नङा। बोरै जाबावगोनलै सुखे, माथो बे एन्जर होनाय साख्रिखौ मोजांखौनो मोनथारासै आङो। बेनोथ'लै, आंथ' गाबोननिफ्राय थांलासो खामानियावनो। आंबो थांलालै, बेलेगनाव सारनांसिगोनदां। साला सुवादखौ मानिनांसिगोनसैलै। दरमाहाखौनो मोनथारालै, 50 थाखाल' मोनथारो। औलै आंबो बाबाय। बै गामसा पार्टियावसो हाबहैनांसिगोन बायदि मोनबाय आङो।
नों थांगोन ना थाङा थांनांगोन सुखे बेनावसो बेथनखौ बुरजा मोनो होननाय खोनादां साला साख्रियावबो माबायदियाव सोना होखो अमा आदार होनायावसो सोना होबाय आंखौ नोंना मोजां बावसोलै नै आंनासो फायखाना सुनाय लेथ्रानो आंनाथ' बिदि अमा आदार होनाया न'आवनो मेरला दं मावासो आङो लाजिनानै होमबाबोलै बाबायलां बे खामानिखौ मावनो जानाय नङा बायदि मोनबायलै आङो सुखे बै गामसा पार्टियाव हाबबासो जासिनो मोनबाय आंबो खोनानो मोनदोंलै बे गामसा पार्टिनि बसा बिराद रागा खरियानो बेसो बुदोंमोन ना साख्रिखौ फैथोंल' र' साला सुवादखौ हनै नाम लालायबाय मोदाया सफैलायबाय बिगुरखौ नायनो हाथ'ला आङो मोजाङै दंना आसोलफोर खबरा दरमाहाखौ मोजाङै मोनदों दा मा दरमाहा मोजां मोनो सोंदों नोङो मानसियानोथ' नाफाम सिखावसो दरमाहाखौ सारा मोजाङै बुजायखादों दा सुखेमोन थादोलै नोंसा रायलायनो गोसो गैयाबा आहा मानसि सोबावनांगौ दङ साला खिजानायलाय माथो मोनथारदोंब्रा आगारलै सुखेखौ होथारनां दिनै मावब्ला बेफोरबायदि खामानिखौ मानसिफोर नुगोन बिदि खामानिखौ स्रोदैसो मावनांगौ नै गामसा सार जों सफैबायमोन मानोबा फैदोंमोन औ सार नोंनिनो ग्रुपआव सामिल जानो फैदोंमोन जोङो औ जागोन नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि मा खोथा सार खारनो बारनो हाबासो आंनि पार्टियाव थानो मोनगोन हागोन सार मा सार दिनैनिफ्राय बससो जागोन नोंसोर आंखौ प्रेक्टिस खालामहैदो लाना थां बिसोरखौ फैदो सानैबो मा सम नोंनि गोसोनायखौ सोरबा हमना लांबाय बेथा नों जोंनि बे खामानि मावग्रा बे बस जेरै जागोन बेथा जोंनि खामानियाव हेंथा होग्रा नों गोबोरखि जाग्रानि फिसा आंहासो गोलैलांबाय सैमा नोंनि थाखाय आंहा खर'नि माला लस जाबाय ओइ गोबोरखि जाग्रानि फिसा थैबायसो नामा गैया सिखात आं अनजालिखौ खेबसे नायस्रानि खेबसे